बर'दिननि भोज जानाया दिनै माने 26 डिसेम्बर बर'दिननि भोजआ थारमाने जोंनिया नै बिदिसो जायो आरोना लोगोफोर माने गेजेरावनो संनानै रानो आरोना जायगायाव जाया नै बिदि आरोना नै जोंहा नैबेयाव दायो खामखौ आनजावसिगोन बेनिफ्राय आरो मानसि हिसाबै मा होनना बुङो बेदरफोरखौ हरसिगोन आरोना हिसाब खालामनानै ओंखाम बेदर नै बिदि लाइन जानानै आनजावो नै बिदि नै माखासेफोरा सफैथ'वाखै दाबो गासै खै खर दङमोनलाय सालथे जोंनियाव 73 न'खरफोरा जोंहा बेयाव बाहागो लायो नैबे प्रिथि भोजआव जानायाव माने मैयाथ' 25 डिसेम्बर खालि मा होनना बुङो जोंहा गेरजा थायो नालाय बेनिखायनो 25 डिसेम्बराव थारमाने जानायनि हाबाफारिखौ जोङो रायजोआव खालामनाय जाया 26 डिसेम्बरावसो जोङो जानायनि हाबाफारिखौ खालामनाय जायो आरोना बेनिफ्राय जोंहा दायो नैबेयाव आलासिफोरखौ ओंखाम जाहोनाय जादोंमोन नैबेयाव जायफ्रानोखि दिनैनि सानाव जोंहा आलासि महरै फैबाय आरो लिंहरजाबाय बिथांमोनखौ नैबेयाव जाहोबाय बेनिफ्राय दायो गामिनि मोनफ्रोमबो न'खरा दायो नैबेयाव आजावनानै लांसिगोन आरो गाव गाव न'आव आजावनानै लांसिगोन आरो दिनैनि नै बिथिंनि ओंखाम दालि बेदर ओमफ्राय आरो दाउ बेदरा मोननै बिदिनो ओंखाम आनजावग्राफोरा जोंहा नायदो एसे जोंनि गेलागाव बग्रिबारि गामिनि मोनफ्रोमबो न'खरनि आइजोफोर दिनै नैबेयाव ओंखाम लांनो फैदों आरो नै जोंहा सनालि मेडाम ओमफ्राय जोंहा नै मेडामाबो लुगैबायना मोनजासिगोन र' मोनजासिगोन माने बोसोराव खनसे नै बिदि जमाहै बिदि ओंखाम आनजावनानै लांनो मोनाबा बिराद गोजोनो आरोना गोजोनो नै हरनि दायो माने बेदरखौ रानथ'वाखै दे ओंखामखौ रानग्रोदों जा नैथिनो बेदाङा बेदां ओइ बेदां सिमन बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो होनना बुंना होबानो जायो नै रे लोगोफोर नायनानै ला बिथाङाबो सासे इउटुबार खिन्थु सिमन सरेन बिथांनि नामा बेनिफ्राय दा चेनेला जाहैबाय सिमन इउटुब चेनेल बिथांनि चेनेलनि नामा बिथाङा नाथाय सावथालसोमोन नाथाय दायो माने बर' जाबाय बेहाय एनआरसियावबो बाग्लारिसो दङ माने उन्दैनिफ्रायनो बे गामियावनो थानानै देरनाय नै बिथाङा आरो दा मोनसे इउटुब चेनेल खुलिदों अननानै बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै हो आरोना बर'आवनो बनायो बिथाङाबो चेनेलखौ आरो सावथालाव बनायनाय जायो आरोना दे अब्ला खालामबाय थादो नोंथां नै बिदि नै जोंहा ओंखाम आनजावग्राफोरा जोंनि गेलागाव बग्रिबारिनि आइजोफोर मोनफ्रोमबो न'खरनि उन्दै गेदेर बेयाव गासैबो जमा फैनानै दिनैनि दिनाव माने प्रिथि भोजनि ओंखाम आरो ओंख्रि बेदरफोरखौ लांगोन आरोना जमा जायोब्ला थारमाने मोनसे इन्टारेस्ट जायो बेनिफ्राय आरो बिदि लांनायाबो मोनसे इन्टारेस्ट जायो आरो न' लांनानै जाहैयोब्ला ओइ आयं मा खबर मोजां नोंसिगियालाय आबौ बिसिगिया हा बिदिनोलाय नोंथ' बांद्रायबायना आयं बिदिनोलाय आयं ओइ दायो मा जादों बेयाव बरदिन गोसा बुंब्रा बरदिनाव मा जायो हा लाजिदो नों नै बिथिं जोंहा नै बिथिं आबौआ मा लांगोनथाय अमा साबैसे दाउ साबैसे नोंस्रालाय जोंहा नै बिथिं हायथु
Cina hai cuma muka kamu kera. Wadah faktiyo. Lor malah. Hai asyir. Phone kalam nan koi lah fana. Mungodan. Promise, madam. Siapa na? Deh. Nih. Bihamze dong, bihamze ke lana fैबानो जायो हारसिं फैदों लाबोफानांगौ न समायो बिदियाव बिखुमजो बिहामजो जमा फैनानै ओंखाम आनजाव फैबा बिराद समायो आरोना दे थिगानो लिंहर थाब लिंहर नै बिथिं नै बिसोरो जाहैबाय सोनाब लागोनि दै धुमका जिल्लानि माने जोंनिया सा खन्द खोला खन्द सोनाब खन्द सानजा खन्द गेजेर खन्द दङ नालाय नै बिथिं थारमाने सोनाब खन्दनिया एसे जमा जाबाय आरो ना धुमका जिल्लानिया जोंहा नै बिथिं खालि मेडाम दङ मा खबर खालि माथो उनाव थाखो सिङाव हायरा इलाय लाजिलायबाय बियो खाथियावहाय नै जा बिथांमोना ओंखाम आनजावदों बिथांमोनाबो बोरैथो आनजावग्राफोरालाय लाबोआखै आं खौरां बुंलासै जेनेबा बेयाव नै नायदो नै अनसुमै मेडाम मोजां ना दे मा खबर बियावफोरखौबो लाबोफानांगौ ओंखाम आनजावनायाव हाय माराखै बहा थांदों ओइलाय हायबाय दा नामायना मोनाखैदां नोंखौ ओइथिंसो ओइलाय नुखादों आंलाय नुवाखै मोजां ना बिराद गोजांनाय नुदों दा नोंखौ जोंहा नैबे जाहैबाय गाम्बारि गोजांदों बोथोराबो थान्दा जाबायना गोजांखागोन नै बिथिं जाहैबाय जोंहा बिथिं खोला खन्दनि दै बिथांमोना खोला खन्दनि जाहैलायबाय एकदम मा नाममोन बेखौ खोला गामि बारनायनिसोलै बिथांमोना बे लिलि मेडाम मा खबर लिलि मोजां मा लांगोन दाउ बेदर नोंलाय दाउ जायो ना अमा जायो थिग दङलै होमबा थिग दङ अमायानो गोथावसिन ना नै बिथिं नै जोंहा बिराद नोंस्रालाय मा लांगोन दे थिग दङ सालथायाथ' नायग्रासो जाबाय नङाबा खाथियाव लिंहरना होसिगौ मेनेज खालामग्रायाव थाबाय सालथाया बिथांनिया जाबथिं ओइ मा खबर बिसोरनालाय समाय स्ट्रि सि दानाय लाजिदों ना ओइ बिथिंनालाय लाजिदों नै बिथिं नै जोंहा माबालाय मालिका नोंस्रा हायासै लाबोफानांगौलै खामानि जावनायाव दा लांनो दिगदार जागोन माथो न समायो मानोलै लाजिनाङा बे मोनसे मेम'रिसो जाना थागोन मिथिबाय मेम'रि जाना थागोन जा नै बिथिं नै बिराद न'नो हायाखै बोरैथो ओंखाम रानदों नामा बेदर राननायाव गोग्लैबाय थिग दङ रेलाय मा मेडाम थिगानो ना खबरा दे नै बिथिं नै ओंखामा मोनजोब्बायना गासिबो ओंखाम मोनजोब्बाय सोर फुजा लाजिबाय बिथाङा मोखां देखायनो लाजिबाय उल्था जाना थाबाय दा नै दैमु मेडामाबो ओंखाम नेदों
ओंखामखौ मोनबाय बेदर मोनथ'वाखैना जोंनिया माने नै बिदि आरो गेलागाव बग्रिबारिनिया नै बिदि दै सिस्टेमा माने जोङो बेयाव गेजेराव जोङो जानाय जाया संनाया जमायैनो संनानै बिदि राननाय जायो आरो ना नै बिदि मानसि हिसाबै थारमाने रानना हरसिगोन आरो ना लोगोफोर माने आरो नोंथांमोना साननो हागौ आंखो मोननै गामिनि भिडिअ देखायो होननानै माब्लाबा गलमानि नुयो माब्लाबा मा होनना बुङो गेलागाव बग्रिबारिनि नुयो आंनि चेनेलाव भिडिअखौ माने बेनो जाहैबाय बाथ्राया मा होनना बुङो आंनिया गामिया मोननै होनना बुंनांसिगोन आरो ना आङो 25 डिसेम्बराव गलमायाव थानाय जायो बेनिफ्राय आरो 26 डिसेम्बरावबा गेलागाव बग्रिबारि गामियाव फैनाय जायो आरो ना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भुल बुजिनाङा माने गुबुन गामिनि भिडिअ खालामहैदों होननानै साननो हागौ गुबुन गामिनि नङा माने अरिजिनेल गामिया जाहैबाय गेलागाव बग्रिबारि बेनिफ्राय थानाया टाउनाव थायो नालाय माने गलमाजोंबो थारमाने बे थानाय जायो आरो प्रग्रामफ्राव लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था दिन्थिलांगोन दे नै बिथिं नै बेदर मोनबाय दा दे दाउआ सफैथ'वाखै ना दे नेदो गगा मोनदों बुजिदों नै बिथिंबो माने लाइन नै बे दाउ बेदर जाहैलायबाय आरो ना लोगोफोर नैबे दाउ बेदर मोनबाय अमाबो मोनबाय दाउबो मोनबाय दा दे थिग दङ लकेल दाउ ओंखाम जाग्राफोरा मा लांनो फैदोंसो ओंखाम जावनो फैदों बे माइनावसोमोन ना माइनाव मा खबर माब्ला फैनाय दे गोबाव जाबायमोन लोगो मोनाखैमोन माइनावखौ नुथाराखैमोन बरदिनाव नुबाय आरो बिदिनो जोंहा राननाय हाबाफारिया जाबाय थादों दायो